खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी ना बाहागो लादों। जनाय हालामाव गुबुन गुबुन फरायसालिमायाव फरायनाय बे मुरखं सेलेक्ट कलेजाव बिनि थुनलाइयारि फरायसा गौथुम बिथांमोनहा बावहाय माने थुबुर जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफाद दख'रानि मदद आरो बावहाय बयबो बे हालामनि जोंनि दालाइसाफोर बाहागो लानायजों लोगोसे बेयो मोनसे फरायसाफोरनि सिनायथि लानाय फोरबो आरो बेजों जोङो दिनैहाय बेवहाय जेबादि गुबुन गुबुन साबजेक्ट बा गुबुन गुबुन कलेजाव फरायनाय फरायसाफ्रा ज' जायो आरो बेजों दिनैनि इयुन जोलैनि बिथांमोनहा बायदि इन्टारेक्सन जागोन आरो बेयावनो जोंबो बाहागो लानानै गोजोननाय मोनो जे बिथांमोना गावबा गावनि गुन गोनां सोलोंथाइ लानायजों लोगोसे बायदि बेबादि माखासे माहारियारि आरो समाजारि लोगोसे गुन गोनां सोलोंथाइनि थासारिखौ बुजिलायनो थाखाय बेयो मोनसे गोनांथार हाबाफारि हिसाबै दानि समाव बिथांमोना गोनां हिसाबै साननानै लायो आरो बेबायदिनो जोङो दावगालांनांगोन मानोना बिथांमोननि मुगानि कम्पिटिसना दिनै गुबुन गुबुन महराव आगान होबाय आरो डिजिटेलि बिथांमोना दिनैनि समाव फरायनाय सोलोंनाय रोंनांगौनि थाखाय बे कम्पिटिसनाव हाबनांबाय आरो बेखायनो बायदि दिनैहाय समाज बेरेखाजों लोगोसे बायदिसिना फरायनायजों हेंथा जानो हानाय फरायसाफ्रा एरायनांगौनि माखासे थासारिखौ बिथांमोना थोंजोङै एरायनानै सोलिनांगोन जेरै ड्राग्स जौ जुवा जों अराय खावलायो जाहाथे बिथांमोनहा गावनि समखौ दिनै बे माने बिराद गोख्रों मोनसे कम्पिटिसननि समाव बादायलायनाय मुगायावहाय बेफोरबायदि माखासे गावसोरनि सम बाहायनाय ससियेल मिडियाजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिङावहाय दिनै बिथांमोननि लेखा फरायनायजों सम रिजायोबा बेफोरावहाय जोबोद खहा फैगासिनो दङ आरो बेखायनो जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोना जाहाथे अराय गुन गोनां सोलोंथाइ लानायाव दावगालांनो हायो आरो बे हालामनि फरायसाफ्रा जोङो मिथिगौ बेवहाय गासै बिथांमोना गुन गोनां सोलोंथाइ लानानै जेरैबायदि बिथांमोना जिउआव थांखि लायो आरो गुबुन गुबुन जायगायाव गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानायाव दावगालांनांगौनि जे बिथांमोनहा दिनै बावहाय बायदि सावरायनायजों लोगोसे दावगालांनायनि आगानाव बयबो जाफुंसार जागोन होननानै मिजिंथिबाय आरो नोंथांमोननि गेजेरजों बेखौनो फोरमायगोन जाहाथे बयबो गावबागाव फरायसालि गावबागाव जि फरायसालिमा इउनिभारसिटिसफ्राव बेबादि गोबां रोखोमै दानि जे सोलायनाय मुगाजों खाब जानानै सोलोंथाइनि जे मोनसे कर्सनि पेटार्ननि कारिकुलामाव गावनि समखौ होनांगौ बियो गोख्रों मोनसे समनि खावलायनाय आरो बेखौनो नोंथांमोननि गेजेरजों खावलायनानै फरायसाफोरनि मोजांखौ हास्थायनानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बयबो गोदान फरायसाफोरखौ जोङो बरायनाय बावनानै गुन गोनां सोलोंथाइ लागोननि मिजिंजों बिथांमोननि सायावहाय जोङो बेखौ आर'ज गाबहरो। फरायसाफोरनि स्टाडिनि बेलायाव जों साननो थाङोब्ला सार धेमाजिनि नैबे जोंनि धेमाजिनि रिजाल्टआ हौवासाफोरना बहुद खम फैबाय थादों रिजाल्टनि बेलायाव हिन्जावसाफोरनि हारा बांसिन थांनो माबायदि प्रिपेयार जानो नांगोन दिनैहाय जोङो माखासे बिथिंजों नोजोर बोनानै जे पारफरमेन्सनि डेटा मेट्रिकुलेसननिफ्राय लायोबा डिग्रिनिफ्राय लायोबा एडमिसन एबा उथ्रिसारनायनि पार्सेन्टेजाव धेमाजि जिल्लायावबो बेबायदि मोनसे फारागआव नुजानो मोनदों जे बेवहाय हिन्जावसाजों हौवासाजों माने जि मोनसे पास पार्सेन्टनि बेलायाव हिन्जावसाफ्रा साबसिन खालामो हौवासाफ्रा बेवहाय खम जायो आरो गोबां रोखोमै अभारअल पार्सेन्टेजावबो धेमाजि जिल्ला हिसाबै माने माखासे थाखोआव माने दिनैहाय गुबुन गुबुन पर्यायावहाय माने उनफिननानै थानायबो माखासे बिदिन्थि नुजानो नागिरो दा बेखायनो जों खावलायगोन जे जुजिनायाव बयबो समानै बाहागो मोनो जिहेतु बेवहाय गावबागाव पारफरमेन्सखौ मोजां खालायनांगौ आरो सोलोंथाइ लानायाव हौवा हिन्जावसानि जेबो फाराग थाया आरो बिनिखायनो कम्पिटिसन लेभेलाव बाहागो लानाया बयबो गोसो होनानै लानांगौ आरो लेखा फरायनायनि इम्परटेन्सआव दिनै बयहाबो समान मोनसे थासारिखौ बुजिनानै फैनांगौ आरो बेखायनो जाय फरायसा बिथांमोना बेबायदि माने फरायनायखौ गोसो लायालासिनो गुबुन गुबुन एक्टिभिटियाव लोब्बा थायो बेफोरखौ जोङो माने फरायसा समावहाय एरायनानै सोलिनानै गावनि गोग्गो सोलोंथाइखौ लानायाव आगान सुरनांगौ। बिजाबनि बेलायावबो जेंना सोमजिबाय दं जोंनि धेमाजि एरियायाव सौफैदों हाफ इयारलि एग्जाम जानायसिमबो बिजाबा सौफैनो मोनाखै बेबायदि बेलायाव दिनैहाय दाबो बर' बिजोंनि जोंनि फरायसालिफ्राव गुबुन गुबुन समाव स्कुल पर्यायाव बेसिकेलि माने जि फ्रि टेक्सट बुक मोननाय जायो बर' बिजोंनि थाखाय बेफोरावहाय सम सम जोङो टेक्सट बुकनि आंखालाव गोग्लैनाय दाबो आसामाव जेंना दङ आरो बेखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादाबो जों गोबां खेब बेबादि जेंनानि सायाव मोगा मोगि जादों आरो बेखौ लानानै बोस्रांनायाव दिनैहाय आसाम गभर्नमेन्टजों सावरायनाय जायो आरो मिजिंथियो उन समाव लासै लासै देग्लायबो माखासे समाव बेबादि जायगायाव बिदिन्थि फैदोंमोन लेखा मोनै आरो उन समाव जाहाथे आसाम सरकारा आरो बेबादि एजुकेसन डिपार्टमेन्टआ लेखा मोनहोनायाव गोथोङै खामानि मावो मानोना फ्रि एन्ड कम्पालसारि इडुकेसनाव आरो फान्डामेन्टेल राइट टु इडुकेसन बादियै जोङो संबिधानिक कनस्टिटिउसनेलि जिथु आर्टिकेल 21 बादियै बयबो
जोङो माने बेसेन गैयालासिनो फरायसाफ्रा लेखा रोंनो मोननांगौ खाथा कलमनिफ्राय लानानै गासिबो बेसादखौहाय दिनैहाय टेक्सट बुकखौ बिथांमोना फ्रियाव मोनो आरो बेखायनो बिथांमोननो बेबादि मोनसे फान्डामेन्टेल राइटनि बाहागोखौ माने राइटखौ एनसियर खालामनांगौनि बिबाना रायजो सरकारनि डिपार्टमेन्टनि आरो बेखायनो जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ अराय खावलायलांगोन। मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं इडुकेसनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिसना सोलिगासिनो दं। बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि, कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। बेनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन। बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुलाद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं इडुकेसनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिसना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिसन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।